हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय गोदान अफिसियेल नटिफिकेसन फैदों अड सेमिस्टार एग्जाम नटिस आरो बे जागोन एग्जामा अनलाइन आरो बे जादोंमोन नटिसआ 26 जुननि अफिसियेल नटिस फैदों आरो दा फैनायनोसै लोगोफोर अपेन टेक्स्ट बुक एग्जाम जागोन बेबो दा अफिसियेल नटिस नायनोसै गोबाव खालामालासिनो दा बेयाव फैनाय लोगो लोगो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव फैयोब्ला एग्जामिनेसन नटिसखौ नोंथांमोना नायनांगोन आरो दा बेयाव नै लोगोफोर बे नटिसआ जाबाय 5 इयार्स BA LLB दङ बेनिफ्राय BA LLB अनार्सबो दङ आरो बे जाबाय कर्सआ अड सेमिस्टार आरो दा बेनि एग्जाम जागोन अनलाइन बेबो एग्जाम जागोन आरो माब्लानिफ्राय जागोन नोंथांमोना नायना लादो दा बेयाव जों क्लिक खालामनोसै गाहायाव फैनानै आरोबाव दंबावो नै लोगोफोर बे जाबाय BBA LLB दंबावो आरो BBA LLB अनार्स दङ अड सेमिस्टारनि दा बेयाव जों नायनोसै फैदो क्लिक खालामनानै जे एग्जामा माब्लानिफ्राय जागोन अनलाइन दा बेयाव जों नायदो एसे गाहायाव बोख्लायनानै नै लोगोफोर बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों दा एग्जामा जागोन जुलाइनि 12निफ्राय जागोन आरो नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव बेनिफ्राय लास्टआ जाबाय 24 जुलाइसिम थाहैगोन दा बे जाबाय लोगोफोर अड सेमिस्टारनि आरो जायफोरा नोंथांमोना BBA LLB खालामगासिनो दङ एग्जामा जासिगोन अनलाइन बेनिफ्राय जों नेक्स्ट थांनानै जोङो बेगाव थांफिनसै दा बेगाव थाङोब्ला आरोबाव जों मोनबावगोन बेगाव आरो दङ लोगोफोर नैबे दङ बेनो जाबाय नै 5 इयार्स BCom LLB आरो लोगोसे BCom LLB अनार्स दङ आरो अड सेमिस्टारनि दा जायफोर अड सेमिस्टार होनोब्ला नोंथांमोनाथ' मिथिखागौ जेरै फार्स्ट थार्ड बिदि फिफ्थ नोंथांमोना मिथिगौ ना अड सेमिस्टार माने बे जरा दा बेनिफ्राय जोङो बेयाव क्लिक खालामसै एग्जामा माब्लानिफ्राय जागोन नोंथांमोना जायफोर स्टुडेन्टस दङ LLBआव थ' नोंथांमोननि एग्जामाबो अपेन टेक्स्ट बुक एग्जाम जागोन दा नै दा बेनिया जागोन लोगोफोर 5 इयार्स BCom LLB ना जागोन बेबो नै बेनो जाबाय 12 जुलाइनिफ्राय जागोन आरो दा जों बेगाव थांनोसै दा जों बेगाव थांनाय लोगो लोगो आरोबाव मोनबावगोन दा जोङो 3 इयार्सनिखौ नायनोसै जायफ्रा 3 इयार्स LLB खालामदों दा बेनि एग्जामाबो अपेन टेक्स्ट बुक एग्जाम जागोन होनना बुंदों दा बेनिफ्राय जों एसे नायनोसै गाहायाव बोख्लायनानै दा एग्जामा नै बे 13 जुलाइनिफ्राय जागोन आरो जायफ्रा 3 इयार्स LLB कर्स खालामगासिनो दङ बे जाबाय जुलाइनि 13निफ्राय जागोन जायफोरा LLB खालामदोंमोन नोंथांमोना डिमान्ड खालामदोंमोन भिडिअ खालामनानै दा फाइनालि नोंथांमोननि एग्जामाबो अनलाइन एग्जाम जासिगोन थ' लोगोफोर बेनोसैमोन गुवाहाटी इउनिभार्सिटिनि वेबसाइटआव नोंथांमोना फैनानै नायदो नोंथांमोना एग्जाम शेड्युलखौबो डाउनलड खालामना लादो।